हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोनाय थालायबाय। लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलावथ' नायनानै एसेबाबो हमनो हाखादों जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै। जुदि नोंथांमोना बे मिउजिक भिडिअनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय जोबजासे नायलांबाय थायोब्लानो जाबाय। लोगोफोर, बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलनि मुङानो जादों खामनि खबाम। ओमफ्राय लोगोफोर, बे मोनसे गोदानै फैनो गोनां खामनि खबाम मुंनि आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय फावखुंग्रि पुजा मुसाहारि आरो बिथांजों लोगोसे सन्जिब दैमारि बिथां। मेथाइखौ रोजाबदों बयजोंबो सिनायजाखानाय मेथाइ रोजाबगिरि नितामनि बर' आरो बिथांजों लोगोसे केडि स्वर्गियारि बिथांमोनहा आरो करिय'ग्राफखौ खालामदों लिसान रामि बिथां। लोगोफोर, बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअनि शुटआ दायो सोलिगासिनो दं एबा जोब्बायानो जानांगौ। जों बे साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनसिगोन। बबे चेनेलनि गेजेरजों नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला अनसु ब्रह्म क्रिएसन चेनेलनि गेजेरजों जों थाबैनो बे साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनसिगोन। नोंथांमोना नायनो थाखाय एक्साइटेडब्ला कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरखादो आरो बयबो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो।